खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बडलेण्ड फार्म चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बे भिडिअनि दारैनो नोंथांमोननो मोनसे गोदान ट्रिक एबा मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि दारैनो नोंथांमोननो खोन्थानो सानदों दे जोङो जे दाउ फार्मफोर एबा जोङो देसि लकाल पर्टि जिखुनु जानो जोङो फार्मफोरखौ जोङो खालामो। बे खालामनायनि गेजेरजों जे जोंनि गेजेराव जे गोबां बेमार आजारफ्रा साग्लोबनो थाखाय दाउफोरनियाव फैयो। बे बेरामफोरखौ बे दाउफोरनिफ्राय गोजान खालामनो थाखाय नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो मोनसे जे इम्परटेन्ट एबा गोनांथार जे मुलिखौ आङो नोंथांमोननो खोन्थानो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो होफैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो, लोगोसे नोंथांमोननो बे मेडिसिनखौ आङो नोंथांमोननो खोन्थानो लादों जे गासैबो जेरै कर'ना भाइरासनि समाव बेमार आजारफोरखौ जे गोजान खालामनो, कर'ना भाइरासखौ गोजान खालामनो थाखाय जेरै जे स्प्रे सारनायफोर जायोमोन, जेरै सेनिटाइजार बाहायनाय जायोमोन, बेबायदिनो दाउफोरनि गेजेरावबो बेमारफोरा जेन' फैया, जेन' बेमारफोरा जाया, बेनि थारै बेखौ जोङो दाउफोरखौ दिनै स्प्रे खालामगोन। स्प्रे खालामनानै जोङो बे दाउफोरनि जेखिनि जायगा, जेखि बाउन्डारि खालामनानै दोनदों, बे बाउन्डारिफोरखौ जोङो दिनै स्प्रे खालामजोबगोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासे, जेन' नोंथांमोनाबो सोलोंनानै जेन' दाउफोरनि बेमारफोरखौ गोजान खालामनो हायो। बेबायदियैनो दिनै जोङो बे मुलिखौ एबा मेडिसिनखौ लाबोनाय जाबाय V904। बे मुलिनि नामानो एबा मेडिसिननि मुङानो। बेखौ जोङो 1 लिटार दैयाव जोङो 4.8 ml होगोन। बेबायदिनो जोङो बारा गोबां दैखौ होआलाबा, जेन'बा बे जायगाखौल' जोङो सारनो एबा बेनियावल' बाहायनो थाखाय जोङो 4 लिटार दैखौ लानानै जोङो बेयाव 4.8 जे मुलिफोरखौ जोङो बाहायबाय आरोना। बिजि सिरिन्जजों जोङो बोखानानै जोङो बेखौ बाहायबाय। बेबायदियैनो जोङो गासै दाउफोरखौ एबा जोङो गासैबो दाउ थाग्रा जायगाफोरखौ, दाउ हगारनाय जे बाउन्डारि नेटफोरखौ जोङो गासैखौबो दिनै सेनिटाइजार सिस्टेम खालामगोन आरोना। जेरै जोङो CRD बेमारफोर, जेरै जोङो जे बायदि बेराम फैयो दाउनि गेजेराव, बेफोरखौ जोङो गोजान खालामनो जोङो दिनै बे स्प्रेखौ खालामगोन आरोना। नोंथांमोना नायलांदो, दिनै जोङो बे दाउफोरनि गेजेराव एबा दाउफोरखौ जोङो दाउनि गग्रा आरो दाउ फार्म आरो मा बुंदों बे दाउफोरखौ जोङो दिनै स्प्रे खालामगोन। नोंथांमोना नायलांदो, दिनै जोङो स्प्रे खालामनोसै। स' लोगोफोर, नोंथांमोना दिनैसो जे बडलेण्ड फार्म इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां, जेन' फैगोन समफोराव बे भिडिअनि गेजेरजोंनो जे गोदान गोदान जे मुलिफोरखौ एबा मेडिसिनफोरखौ नोंथांमोनाबो फार्माव बाहायनो हानायफोरबायदि, आरो बे फार्मजोंनो एबा बे भिडिअनि गेजेरजोंनो, बे भिडिअनि दारैनो नोंथांमोना गासैबो जे बेमारफोरखौ दाउनिफ्राय गोजान खालामनो हानायफोरबायदि। लोगोसे जोङो नायलांदो, जोङो दिनै जे दाउ दोननाय जायगायाव जोङो दाउफोरखौ एबा दाउनि गग्राखौ जोङो दिनै सेनिटाइज खालामगोन एबा जोङो बे V904 बे मुलिखौ जोङो इउस खालामगोन एबा जोङो दिनै स्प्रे खालामगोन दाउनि सायावबो, आरो लोगोसे जोङो गासै जायगायावबो जोङो स्प्रे खालामगोन। गोबां रोखोमनि दाउफोरनियाव रग बेरामफोर जायो, बे बेमारफोरनिफ्राय जेन' बे मुलिया जेन' गोजान खालामो, आरो बारदेरनो सानब्लाबो मुलिया स्ट्रंलि बिसोरनिफ्राय जेन' गोजान खालामगोन दाउनिफ्राय। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोननियावबो फार्म दङब्ला, जायफोरा फार्म खुलिदों, जायफोरनियाव फार्म दं, स्मल फार्म एबा गिदिर फार्म, बे फार्मफोराव नोंथांमोना बेबायदियैनो दाउफोरनि गेजेराव नोंथांमोना स्प्रे खालामनो हागोन, जेन' बेमारफोरा बारदेरनो हायैनि, बेमारफोरा जेरै मा बुंदों, बेमारफ्रा बिसोरनियाव साग्लोबनो हायैनि थाखाय बे स्प्रेखौ सारनाय जायो आरोना। नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासे। लोगोसे नोंथांमोनखौ जे नोंथांमोननो खोन्थानो सानो जे बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो जे भेटेरिनारि डक्टरफोरनाव थांनानै नोंथांमोना बे मुलिखौ लायनानै गाव गावनि जे फार्मफोराव स्प्रे खालामनो हागोन आरोना। जोङो दायो दाउ फार्मखौ जोङो स्प्रे खालामखांनानै जोङो दसे जोङो गासैबो सारगिदिं जायगाफोरखौ जोङो स्प्रे खालामगोन, जेन' जे बेमारफ्रा जे दङब्ला, जेनेबा बारहावाफोरजों फैयोब्ला बेफोरखौ माबोरै बेनिफ्राय गोजान खालामनो हागोन, बेनि थाखायनो बे स्प्रेखौ खालामनाय जादों आरोना। नायलांदो, जोङो दायो बिसोरनि साखाथि जे इन्जुरफोराव, बिसोरनि जे दरफोराव, गासै जायगायावबो जोङो दिनै स्प्रे खालामनोसै, आरो स्प्रेबो खालामबाय। स्प्रे खालामनायजों लोगोसे जेन' बेमारफ्रा बारदेरनो हायैनि थाखाय बे मेडिसिनखौ बाहायनाय जादों।
लोगोसे दायो जोङो बिसोरनि न'फोरखौ जोङो स्प्रे खालामखांनायजों लोगोसे जोङो जेखिनि नेट बाउन्डारि होदोंना बे बाउन्डारि नेटआव जोङो गासैयावबो दायो जोङो बेखौ स्प्रे खालामनायसै जेन' बेमारफ्रा जेन' बिनि बारजों मोनामनायजोंनो जेन' जे बेमारफ्रा आजारफ्रा जेन' फैनो हाया एबा बिसोर दाउफोरनियाव साग्लोबनो हाया बेनि थाखायनो बे बाउन्डारि नेटआवहाय स्प्रे खालामनाय जाबाय आरोना जेन' बारजों बिसोरो थांनानै जेन' बे मुलियावनो दानगारो एबा बिनिफ्रायनो गोजान जायो बेनि थाखायनो बेखौ स्प्रे खालामबाय। लोगोसे जोङो बे नेटखौ स्प्रे खालामखांनायनि उनाव जोङो आरोबाव हायावहाय जे बिसोर गेलेनाय जायगायाव एबा बिसोर जे एरजाबायनाय जायगाफोराव जोङो स्प्रे खालामबावगोन। नोंथांमोनाबो फार्म दङब्ला नोंथांमोना बाहायनो हागोन, जेबो उसुबिदा जाया जेन' आदारफ्राव जेन' बिसोरनि मेगनफ्राव खुगाफ्राव हाब्लाबो बियो जेबो इफेक्ट जानाय नङा आरोना बियो दाउनि एबा दाउफोरनिनो स्प्रेखा दाउ लकेल, देसि, सनालि दाउ, पल्ट्रि फार्म बेफोराव गासैयावबो बाहायजोबजायो, गासैयावबो इउस खालामजोबजायो, खालि एकमात्र मानसिनियावल' बियो इउस खालामजाया आरोना। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो गाव गावनि फार्मफ्राव जोङो बेखौ स्प्रे खालामनो हागोन बेमारफोरनिफ्राय गोजान खालामनो थाखायनो जोङो दिनै बेखौ स्प्रे खालामदों। नोंथांमोनाबो गाव गावनि फार्माव स्प्रे खालामदो लायनानै। बे मुलिनि मुङानो B904। जोङो दायो बे जायगाफ्रावबो जोङो स्प्रे खालामबाय। स्प्रे खालामखांनायनि उनाव जोङो दाउफोरखौ हगारनानै होसिगोन आरोना। जोङो गाव गावनि न'आव फिसिनाय दाउफोरनियावबो जोङो बेखौहाय जोङो स्प्रे खालामनो हागोन। स' लोगोफोर जायफ्रा इउटुबाव नायदों, इउटुबावहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो जेन' बे गोदान भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना गासैबो मददफोरखौ मोननो हानायफोरबायदि एबा गासैबो जोङो बेमारफोरनिफ्राय जोङो बारग'होनो रेहायखौ खालामनो हानायफोरबायदि। लोगोसे जायफ्रा फेसबुक पेजाव नायदों नोंथांमोनाबो चेनेलखौ फल' खालामनानै गालांदो जेन' नोंथांमोननिसिम गोदान गोदान भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो गासैबो इम्परटेन्ट मेडिसिनफोरखौ जेन' नोंथांमोननो खोन्थानो हानायफोरबायदि नोंथांमोना नायलांदो। लोगोसे जायफ्रा नायदों बिथांमोननि थाखाय थेंक इउ। लोगोसे जायफ्रा गोदान चेनेलखौ फल' आरो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।